Hello guys, नै जामाबो बेरायनो थांनो नागिरदों। अबाव थांनो नागिरदों नोंसोरो? दिपुटाउनाव। ए आंबो लोगोसे थांफासै नोंसोरो दिपुटाउनखौ नुफेराखै? नै जोंहा दिपु कार्बि आंलंआव फैदों। दिनैसो नुफैफेरदों आं नुफेराखैनोमोन। नै नानिमोन दं बिनानाव मोखा। बिसोरो बेरायनो थांफानो नागिरदों आं नुफेराखै नालाय दोनलांनो नागिरदों आरो मा आंखौ। खोनाबायना लोगोफोर? हाय गाइस। हाजो सिस्टेमथार गोजौथार मेंजोब्बाय। जि गोजौखा। दे खोन्थादो एसे जायगाखौबो। कार्बि आंलं ओइ दिपुटाउनाव थांनो नागिरदों। फंसे खोथा दङमोन हाबाब सम गैया आं माब्लाबा फैफिनगोन हिराजे नोंजों फंसे खोथा दङमोन हाबाब सम गैया आं माब्लाबा फैफिनगोन फोरमायनांगौ खोथा दङब्लाबो फोरमायनो मोना नोंनो आङो जेसेबां हायो नों आंनो फोरमाय सम मोनोब्लानो राजे सना मानो एरा एरा हारि सम गैया मानो नों बुजिया राजे सना मानो आंजों एरा एरा हाजार नोंनि गोजानाव थाया मानो हाजार नोंनि गोजानाव थाया मानो हिराजे नोंजों फंसे खोथा दङमोन हाबाब सम गैया आं माब्लाबा फैफिनगोन फोरमायनांगौ खोथा दङब्लाबो फोरमायनो मोना नोंनो आङो जेसेबां हायो फोरमाय सम मोनोब्लानो आं फैफिनगोन राजे सना मानो एरा एरा हारि सम गैया मानो नों बुजिया राजे नोंजों फंसे खोथा दङमोन हाबाब सम गैया मानो नों बुजिया
बुजिफ्रानो गैथारा दे मोजां खालाम गथ'फ्रा बिराद माबा सोलोंनो गोसोथार बिजाम खालामबाय थारदों दे जालांगोन लासैनो थिखोना सिखोना माइरं बस्था बेयावबो गाखोनो माबानो हाबि नालाय बेसे देलाय थांदों माबा दैफु टाउनाव थांनो नागिरदों जों हाजो बायदिथारनो लोगोफोर गोजौ गाहायथार हाजो बायदिथार बिसोरो कार्बि आंलंनि फरेस्ट थाबायना थांनांदों जों ससे सिं गारि गाखोहैगोन सिं थांनानै कार्बि आंलं कार्बि आंलं खारबोयो गार्डेन बे मारै अ इसोरखौ नुदों होननाय बायदि